Hello friends, welcome back to my channel Baidimia Abir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' आशा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। दिनै दिवाली लोगोफोर आरो दिवालीनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोन गासैनिसिमबो नैबे समाव आङो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दा नैबे समाव आङो दान्दिसे एसे फटका गावनानै रंजानो नागिरदों आरो आंजों लोगोआव गोबां गथ'फोर दङ। सोनायलांबाय था नोंथांमोना। बिराद मोनामो माथो लाबायनि मासे। वाव जोबोद मोजां साजायदों नै नाय नोंथांमोना। दिनै जोबोद मोजां पार्टि खालामनोसै जोङो नै एकदम गिदिर गिदिर गोदा दे आदा। जों थारमाने बेखौ फुरा थाव गोजाव होगोन। माने जोंनो थाव ताक देखाबो लागोन। रेडि जाबाय नै। नैबे समाव आङो आथिघाटआव दंफैयो। नै नाय नोंथांमोना बा जोबोद जोंदामादा गासैथिंबो। आं एसे देखायलांनि नोंथांमोननो आथिघाटनि बाजार जाग्राखौ। बेफोरनो गासैबो दखान गोजा। दिवालीनि थाखाय दिनै फुरा बाजारा दासिमबो सोलिगासिनो दङ। मा जोब्बाय नामा? अहा दे दे। नै बाजारा दासिमबो सोलिगासिनो दङ। वाव फुरा बे बाजार गोजा। दा आङो ओरै थांनि। नैबे समाव बे आथिघाटआवहाय मोनसे मिना बाजार जादों। कस्मेटिक दखान नैबे। बाबु नै बेयावहायनो जादों मिना बाजारा। काली फुजा। बोसोरै नैबे आथिघाटआव काली फुजा फालिनाय जायो। दा दिनैनिफ्राय नैबेयाव काली फुजाखौ स्टार्ट खालामनाय जाबाय। नै नाय नोंथांमोना नैबेयाव ट्रेन दाबा नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो नैबे जाहैबाय टिकेट काउन्टार। बाबु आरो नै बिथिंजाय गासैबो गारिफ्रा दंजोबो उन्दै उन्दै गथ'साफोरनि। आरो नैयाव स्टेज प्रग्राम जागोन। नै बिथिंजाय बाइकनि आरो वाव बिथिं आरो गासैबो मेथाइ दखान गोजा। बमा गावनायनि थाखाय लाहार फाहार। दे हाफां जागायदो। नैयाव दंजोबो गासैबो बमाफ्रा। नै जोंना हाफांआ फरखा गावनो नागिरदों। दे दे। नै मतिया आरो हाफां दाउखि। दे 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 लगाय। हाफांखौ नाय नै बिखाया हाफांआ लगायबाय। बेरालै बियो साव दे माबार मोजाङै। बेराथ' बेरा खामानोबा बुस्थुआ हाफांआ
Biar dia. Ini kambai. Kamang. Ini lihat kayak mama kam stop deh. Ini halan. Jangan lagi sekolah gue juga nunggu. Halan. Deh muti lagas ngombar. Akhirnya kam dari baba. Full gas. Ya, dapat pesan. Mayo saya. Deh. Bedau. Ngorokan. Mulai kau beringat seru. Oke. Jeng termaiman. Oh karena ngelam ya nih, man speeding. Ngejai lo guys. Hei. Deh bumaya kau, bumaya. Bumaku. Sigon ini. Ini lada. Gia nama nengah, buma kau ne? Acha लोगोफोर नै आङो बमा गावनो नागिरदों नाय नोंथांमोना आं एसे गिनाय मोनो गावनो थेवब्लाबो लागाव सारै सार होबाय सारा Nei, adia kau bau nak dengar bau? Deh, jangan lupa. Oh, kesok pusing. Hai, berapa full jar dong nak gila? Dong dah. Nei Ritika, nei Nita Yong, nei Birda, ada nei mana man? Bobita, nei Moti, ada nei Jaibai. Hapang. Ada neng nama menlai? Hah? Lingcal? Lingcal cok? Lingcal ektor? Ektor nenga? Delai? Barla bar sirenggu ba delai? Barle? Renga? Oje boroa, boma gauna gardeng. Pura cingseo garogun biyo. Oh my god! Garden wis lagi lewo. Hapang asyik gitra nih ibu magang nagadeng. Pura, ada biar dia wa. Ni kau. Pura disalilai. Kau besar jakan, Lingsar? Kau besar jakan enggak? Bida disalilai. Pas besar. Nih ibu magang nagadeng. Deh, deslek kau. Solek kau. Deh. Nei. Rara ya dulu. Jaya ke gelang baik. Nei. Lingsara. Forka kau nagadeng. Deh. Bro. Hah? Lingsar? Ma berasi mata? Hah? Berasi mata? Lingsara. Buma kau nagadeng. Forka kau nagadeng. Jaya ke lugai fit. Sida kalam. Oh, sana kardo. No. उन्दैब्लाबो एसेबो गिखाया लिंसारा फरखा गावनानै देखायबाय नोंथांमोननो मात्र 5 बोसोरल' जादों बे लिंसारा दे हाफाङा आरोबाव गावबावनो नागिरदों नै बमा
दे फुरा गोजौ बेरेखा नै हायावसो निरन फंबाया दासो थरसे गावनो नागिरदों दे देखाय बा दे गाव दे गाव फुरा गोजौ बेरहो मोनसेया खामाखै इनि मोननैया खामाखै एसे सिदा खालाम नै बेदरा दा फार्स्टआव रुनानै लाग्रोनाय जासिगोन रुना लानानै आरामसे बेयाव हालदै संख्रि होनानै बेखौ थावआव आरामसे बेखौ जोङो फ्राय खालामगोन आरो जागोन लोगोफोर दिवालीनि पार्टि खालामगोन लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना नैबे जोंहा फंबाय नै आरो बिथिंजाय फैगासिनो खाथ्रा गिदिर खामाथो एसे एरना हो एसे बिदिनोथ' नांगौ हालदै होनानै लाबाय एसे दे अरखौ एसे ब्ला ब्ला सुनानै होदो जोंना ओरैजाय बेयाव पियास आरो थाव दङ निरन हाफै आरो नै बेदरा रेडि जाबाय गुदुं जानाय लोगो लोगो बेयाव थाव होनोसै आरामसे बरिया गुदुं जाबाय नै साराया थावखौ होदो फोजोब गासैखौबो होजोबदो नै थावा गोबाय खाथियाव थानाङा थावाव बेखौ फ्राय खालामगोन एसे एरना हो दसे दोनथ' जाबाय दे संख्रि होनांलामोन ना फुरा रेडि जाबाय जोंना खाद्यआ गोजा जालायबाय गोखा जागोनलै जासिगोन दे ना खांनायनि बेबस्था लादो जागोनबा नोंथांना आथिंखौ दौग्रो नामा एसे रेडि जाबाय नै लोगोफोर दा सारायखौ खांबाय बेयाव दोनदो आरामसे नै बेसेबांबा गिदिर गिदिर जारु जालायलायबाय खदै गबाय नामाब्रा गवाखैना गहोनाङालै नै बिराद गोथाव जायो लोगोफोर बेबायदि जानांगौ नोंथांमोना ब्रयलारखौ जायोबा आरामसे खोलैनाङालै बेयावनो आरामसे बहायदो ताजा गामलाया जायगा थोला माथो ओइ गोलैगोन बा र' लांनो हागोन नै
जानो थाखाय रेडि जाना दोनथारो जोंहा आयंआ माखौ जागोन नोङो बिखा ना आथिं बे आथिंखौसो होगोनलै नोंनो हा मोदोमसो जागोन Orang basi ini मानसि फिसाया बेबायदि फिसा फिसाखौ जानांगौ लोगोफोर ओरैबायदि मोजां जाखादों बिराद गोथाव लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर